दासान्दि गोबां अडिअ भाइराल जागासिनो आरोना बे अडिअखौ खोनासंना लाग्रो मालानि बेखौथ' मिथिला बोरैहाय भाइराल जालायखो बे भिडिअआ खोनासंना लादो बे रेकर्डिंखौ आहुनिखौथ' बुंबाय बे जेनेबा औ बे औ बारा औ माबा गैया औ बै मोनसेखौ बुंदों जे सान्थि फैदों होनना बुंदों उम माने बबेयाव मानो सान्थि जादों उम सान्थिथ' जायाखै मोननै उम मोननै उग्रपन्थि जाबाय मा सान्थि उम जादों बे होननानै उम दा बेखौ नोङो गाबोननो फेरेंगाखो औ 9टा बा 10टा बाजियाव बिखौ औ माने बुंनानै इन्टारभिउखौ होनो हो जागोन सार आरो जागोन दे माखासे मिडिया लांनो हो औ औ ओमफ्राय नोङो सों जे उम हाग्रामाया जे माने उम सान्थि उम माने फैयो माने सान्थि फैयाखै होननानै बुंदों उम प्रमद बर'नि सरखाराव उम आरो बे बुंदों जे सान्थि फैयैनि माने कारना जाबाय मोननै मोननै उग्रपन्थि जन्म जादों उम दा बेयाव बेनि सायाव मा बुङो बेनि रिप्लायाव फेरेंगाया बुंनांगौ जे उग्रपन्थि जन्म होग्रा मानसिया सोर होननानै नाम बुंनो दरखार गैया औ औ उग्रपन्थिखौथ जन्म होबाय बिनि उम आन्दोआव सोर दङ बिनि सायाव तदन्त जानांगौ उम आरो बे मानसिखौ जन्म उम होग्रा मानसिनि सायाव माने एक्सन जानांगौ होननानै औ सार औ उम टप टु टप जायो नालाय उम आरो दा नोङो सासे सिबा आरो सासे एक्स सिफजों नांलायनोथ' दरखार गैया नंगौ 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 बेखायनो बे इ एम फोरनि लेभेलनिफ्राय आरो औ फेरेंगानि लेभेलनिफ्राय बुङोबा साबसिन जायो थारमाने औ औ औ औ दे जागोन दे सार आं बेखौ औ थिग औ खालामगोन दे गाबोन दे नोङो बेखौ माने औ रिएक्सनखौ लाथार जागोन सार बे अडिअ रेकर्डआवथ' नोंथांमोनहा खोनासंबाय जानो हागौ मा बुंदो मा रायलायदो नङा होमबा बे भिडिअनि गेजेरजों बे अडिअनि गेजेरजों नोंथांमोनहाथ' बुजि मोनखाबाय दा मैखो मासो भाइरेल खालामखो ना माखो बिथांखौथ' दा बोख्लायनाय जाबाय नालाय बड'लेण्ड रादाबनिफ्राय एरख'नाय जाबाय बेनिखायनो बिथाङा गोबां अडिअ भाइरेल खालामनो हागौ बिनि मबाइलाव गोबां अडिअ दं अडिअ रेकर्ड थानो हागौ आरो जेनेबा गोबां भाइरेल खालामनो हागौ बे इउटुबफोरनि बारै थ' नोंथांमोना मा सानो बे अडिअखौ खोनासंनानै आं जेबो बुंला बुंबाबो दाय जागोन ओंखायनो नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय